खुलुमबाय लोगोफोर, डियार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो नोंथांमोनहा बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो फुंबिलि समाव खौरां खोनासंनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। आसामा जुबिन गार्गखौ मैया जोबथा बिदाय होबाय। जुबिन गार्गनि बिफा कपिल ठाकुरखौ जोबथा बिदाय होनायनि सिगां देहा फाहामसालियाव लांनो गोनां जादों। पापननि सावस्रिनि सोमोन्दै बानबुंथिया सैथो नङा। धुबुरी फुलबारी दालांनि मुंखौ सोलायनानै जुबिन गार्गनि मुङाव दोननांगौ होननानै नोगोरारिफोरा दाबि खालामदों। तेजपुर मुलुगसोलोंसालिया जुबिन गार्गखौ मरणोपरान्त डक्टरेट उपाधि आरो मुसुखाजों मान बावगोन। जुबिन गार्गनि मेनेजारआ आइजो महरगिरिफोरखौ लामायाव गोग्लैना थानाय बेसादबादि आखु दिन्थियो। भारत आरो एसियान डेभेलपमेन्ट बेंकनि गेजेराव $125 मिलियन मावथांखि। जुबिन गार्गनि हांगारफोरखौ गुबुन गुबुन फसंथानफोरा बुथुमनो हागोन। नर्थ इस्ट फेस्टिभेलनि सामलायगिरि श्यामकानु महन्तआ जुबिन गार्गनि थैनायनि दायाव हमजानायनि लामायाव दं। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। आसामा जुबिन गार्गखौ मैया जोबथा बिदाय होबाय। बिथांखौ आबुं रायजोआरि सन्मानजों सावनाय जादों। आसामनि मोजां मोनजाग्रा देंखोनि आइकन जुबिन गार्गखौ मैया मंगलबारखालि सनापुरनि कामराकुचियाव आबुं रायजोआरि सन्मानजों सावनाय जायो। रोजा रोजा दुखुनि अनसायगिरिफोर, नखरनि सोद्रोमाफोर आरो दैदेनगिरिफोरा ज' जानानै 52 बोसोर बैसोनि बिथां गेदेमाखौ जोबथा मान बावदों। जोबथा बिदाय होनायखौ अनर गार्ड आरो 21 सिलाइनि सलामीजों पुलिसआ होयो। जुबिननि बिनानाव फामि बरठाकुरा नखरनि गुबुन सोद्रोमाफोरजों लोगोसे जोबोद गोसो गुदुं समाव गोथै सह'खौ सावनाय जायो। बिथांनि जोबथा लुबैनायखौ जाफुंहोनो थाखाय बिथांनि जोबनो गैयै मेथाइ मायाबिनीआ आन्दोआव दामबाय थानाय समावनो गोबां सुबुंफोरा जुबिन दा होनना गोबांखौनो मेगनाव मोदै बोहैनाय नुनो मोन्दों। गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा, मिरु मन्त्रि सर्बानन्द सन'वाल आरो किरेन रिजिजुजों लोगोसे गोबां गुबुन राजखान्थि दैदेनगिरिफोरा नुजाथिनानै मान बावदों। गुबुन गुबुन हारिमुआरि आफादफोरजों लोगोसे पापन आरो जतिन बरा बायदि लोगो महरगिरिफोराबो बिदाय हाबाफारियाव बाहागो लादों। बे अरा मोनसे समनि जोबनायनि इसारा होदोंमोनब्लाबो जुबिन गार्गनि देंखो आरो सारा आसामनि बिखायाव अरायबो थागोन। नैथि खौराङाव दङ। जुबिन गार्गनि बिफा कपिल ठाकुरखौ जोबथा बिदाय होनायनि सिगां थाबैनो देहा फाहामसालियाव लांनो गोनां जादों। गोथौवै दुखुनांथाव जाथायाव रुंसारि असमिया देंखोगिरि जुबिन गार्गनि बिफा कपिल ठाकुरा मंगलबारखालि गोब्राबै लोमजायो। बे जाथाया बिथांनि फिसाज्लानि थाखाय जोबथा बिदाय लानायनि माखासे घन्टानि सिगाङावसो जादों। श्री ठाकुरा देहायारि जेंनानि थाखाय बेहस जादोंमोन आरो बिथांखौ थाबैनो फाहामथाय लानो थाखाय गुवाहाटीनि गंसे देहा फाहामसालियाव लांनाय जादों। बे दुखुनांथाव जाथाया नखरनि सुबुंफोर आरो रोजा रोजा अनसायगिरिफोरा मोजां मोननाय रोजाबगिरिनि रुंसारि जानायाव दुखु मोननाय गोथौ दुखुखौ गोख्रों खालामदों। सिगांनिफ्रायनो दुखुआव गोग्लैनाय हादोरसाया दा बे गोब्राब समाव श्री ठाकुरनि थाबैनो हामफिननायखौ मिजिंथिदों। थामथि खौराङाव दङ। पापननि सावस्रिनि सोमोन्दै बानबुंथिया सैथो नङा, सामलायगिरिया रोखा फोरमायबाय। देंखोनि मुंदांखा जुबिन गार्गनि गोसोआरि बिदाय होनाय समाव मंगलबारखालि मेथाइ रोजाबगिरि पापननि सावस्रिनि सोमोन्दै नंखाय रादाबफोरा ससियेल मिडियायाव गोसारनो हमनायखौ नुनो मोननाय जादों। गोबां रिपर्टफोरा गोरोन्थियै बुंदों दि पापनआ गोथै देहा सावनाय समाव लोमजादोंमोन आरो बिथांखौ देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन। थेवब्लाबो पापननि मेनेजमेन्ट हान्जाया मावख'आरि महरै बेफोर अजदफोरखौ नेवसिगारदों आरो बुङो दि रोजाबगिरिया आबुङै सावस्रिगोनां। बिथांमोनहा रोखा खालामो दि बे गोरोन्थि बुजिलायनाया जादों मानोना पापनआ जुबिन गार्गनि लोमजानाय बिफा कपिल बरठाकुरखौ मदद खालामगासिनो दंमोन, जाय जाथायफोरनि समाव लोमजादोंमोन। सामलायथाया मोजां मोनगिरिफोर आरो रायजो राजाफोरखौ नंखाय फोरमायथिनि सायाव फोथायनो नाङा होननानै थुलुंगा होदों।
ब्रैथि खौराङाव दङ धुब्रि फुलबारि दालांनि मुंखौ जुबिन गार्गनि मुङाव दोननांगौ होनना नोगोरारिफोरा खावलायगासिनो दं। धुबुरी आसामाव मोनसे गोख्रों सुबुं साननाय सोमजिगासिनो दं। सुबुंफोरा खावलायगासिनो दं दि इयुन धुब्रि फुलबारि दालांनि मुंखौ रुंसारि हारिमुवारि महरगिरि आरो मोजां मोनजाग्रा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गनि मुङाव दोननांगौ। बेयाव मोनसे एक्सक्लुसिभ रिपर्ट होनाय जादों। रुंसारि जुबिन गार्गखौ गोसोखांनो थाखाय धुब्रीनि जिटिबि र'डआव गोबां सुबुंफोरा श्रद्धांजलि एबा मान बावनाय हाबाफारिनि थाखाय ज' जादोंमोन। बे हाबाफारिखौ समाज सिबियारि रेजाक खानआ बानजायदों। बे हाबाफारियाव बाहागो लाफैनाय सुबुंफोरा आसामनि गिबि मन्थ्रिनिसिम गांसे गोसोखां बिलाइयाव सागान होयो। दाबिया थोंजों आरो गोसो गुदुं। गोदान धुब्री फुलबारि दालांनि मुंखौ जुबिन गार्गनि मुङाव दोननाय। सामलायगिरि रेजाक खानआ बुंदों जुबिन गार्गआ सासे रोजाबगिरिनिख्रुइबो बांसिनमोन। बे दालांआ गोनांथार मानोना बेयो मेघालयनि तुरायाव जुबिननि जोनोम थावनिखौ बिथांनि जोनोम रायजो आसामजों फोनांजाबो। मददगिरिफोरा सानो दि दालांनि मुंखौ बिथांनि मुङाव दोननाया बिथांनि उनमोनथाइखौ सनमान होनायनि मोनसे मोजां राहा जागोन। बे गोसोखां बिलाइ, जेराव दासान्दि गोबां सागान दं, थाबैनो आसाम सरकारनो गथायनाय जागोन। जेरै बे दाबिखौ लानानै रायजो राजाफोरनि मददआ बांलांगोन, बेनि सायाव सोरखारा नोगोरारिफोरनि बे थार खावलायनायखौ माबायदि फिननाय होगोन बेखौ दासिमबो थि खालामनाय जायाखै। बाथि खौराङाव दङ तेजपुर मुलुगसोलोंसालिया जुबिन गार्गखौ मरणोपरान्त डक्टरेट उपाधि आरो मुसुखाजों मान बावगोन। तेजपुर मुलुगसोलोंसालिया रुंसारि असमिया देंखोनि मुंदांखा जुबिन गार्गखौ मान बावनो थाखाय गावनि फरायसाफोरनि खावलायनायखौ गनायना लादों। मुलुगसोलोंसालिया मंगलबाराव फोसावो दि बिथांनि उनमोनथाइखौ गोसोखांनो थाखाय गोनांथार राहाफोरखौ मावफुंगोन। मोनसे गोनांथार थिरांथायाव मुलुगसोलोंसालि खुंथायआ गावनि केम्पासआव मोजां मोनजाग्रा रोजाबगिरिनि मुसुखा गायनो सुबुरुन होदों। बेजों लोगोसे असमिया देंखो, हारिमु आरो आरिमु बिथिङाव बिथांनि गुवार बिहोमाखौ मान होनानै बिथांनो मरणोपरान्त मानगोनां डक्टरेट उपाधि होनो सानगासिनो दं। बे सनमानफोरनि अनगायैबो हारिमुआरि फरायसं बिफाननि सिङाव जुबिन गार्गनि मुङाव मोनसे स्कलारशिप सोरजिनाय जागोन। बे स्कलारशिपआ आरिमु आरो हारिमुनि बिथिङाव लाइमोन रोंग'थिफोरखौ मदद होनो आरो जौगाहोनो नाजागोन। मुलुगसोलोंसालिया फरायसाफोरनि गुबुन मोनसे खावलायनायखौबो फिननाय होनानै फोरमायो दि तेजपुर मुलुगसोलोंसालि फरायसा आफादनि मुंखौ सोलायनानै तेजपुर मुलुगसोलोंसालि फरायसा आफाद खालामनो थाखाय हाबाफारिखौ जागायगोन। बे बाथ्राखौ भाइस चेन्सेलर प्रफेसार शम्भुनाथ सिंहआ जुबिन गार्गनि थाखाय मान बावनाय हाबाफारिनि उनाव फोसावो, जेराव बिथाङा फरायसा आरो फोरोंगिरिफोरजों मोगा-मोगि जायो। द'थि खौराङाव दङ जुबिन गार्गनि मेनेजारआ आइजो महरगिरिखौ लामायाव गोग्लैना थानाय बेसादबादि आखु दिन्थियो। लोगो रोजाबगिरिफोरनि बेरफ्रुसारनाय अजद। असमिया महरगिरि जुबिन गार्गनि रुंसारि जानाया मोनसे सोमोनांथाव थुनफावथायखौ जोनोम होदों। बे जाथायनि उनाव आरोबाव मोनसे अजद सोराङाव फैदों। अजद आरो सन्देहनि सायाव बिथा खालामनानै सोरखारा रायजो राजाफोरा जेखौ दाबि खालामदों बेखौ खालामगासिनो दं। जुबिन गार्गनि रुंसारि जानायनि उनाव बावैसो सिगां मोनसे आपडेटआव मेथाइ रोजाबगिरि स्वीटी दासआ मेनेजमेन्ट दोलोनि सायाव गोख्रों अजद होदों। मोनसे भिडिअ' बिबुंसारनि गेजेरजों दास बिथाङा बुङो दि रुंसारि रोजाबगिरिनि सामलायगिरि श्यामकानु महन्तआ सा-सानजा ओनसोलनि महरगिरिफोरनि खाबु लायो आरो बिसोरनि मोननांगौ दान बान्थाफोरखौ लाखिनानै लाखियो। दास बिथाङा बेखौबो अजद होदों दि जुबिन गार्गआ गावनो महन्तनि खामानिजों गोजोननाय मोनाखैमोन। बेजों लोगोसे बिथाङा गुबुन सासे मेनेजार सिद्धार्थ शर्माखौ आइजो महरगिरिफोरजों गाज्रि आखु दिन्थिनायनि अजद होदों। दास बिथाङा बुङो दि शर्मा बिथाङा सासे फेलें मेनेजारमोन आरो जुबिन गार्गआनो गुबैयै बिथांनि खामानिखौ सामलायदोंमोन। बेफोर अजदफोरा ससियेल मिडिया प्लेटफर्मफोराव गुवारै सावरायनायखौ नुनो मोननाय जादों। स्निथि खौराङाव दङ भारत आरो एसियान डेभेलपमेन्ट बेंकनि गेजेराव $125 मिलियन मावथांखिनि बाहागो महरै आसामनि मोन 6 जिल्लाफोरा गोदान दै प्लान्ट आरो पाइपलाइनफोर गायसनगोन। आसामनि मोन 6 जिल्लाफोराव गोदान दै प्लान्ट आरो पाइपलाइनफोर मोननो थाखाय थियारि खालामनाय जादों। बेयो एसियान डेभेलपमेन्ट बेंक एबा एडिबि-निफ्राय $125 मिलियन दाहारजों पुंजी जानाय मोनसे गोदान मावथांखिनि बाहागो।
आसाम नोगोरारि खोन्दो जौगाखां मावथांखि मुं होनाय बे मावथांखिया बरपेटा, बङाइगाव, धुबुरी, गवालपारा, गलाघाट आरो नलबारि जिल्लानि गाहाय मावख'फोराव फ्राय 3,60,000 थागिरिफोरनो गोग्गो आरो फोथायजाथाव दै जगायनो थाखाय थियारि जागोन होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। बेनि थांखिया जादों सानफ्रोमबोनि गासै 72 मिलियन लिटार दैखौ सामलायनो हानाय मोन 6 गोदान दै सोदांनायनि सुबिदाफोर लुफुंनाय। बेनि अनगायैबो 800 किल'मिटार गोलाव गोदान दैनि पाइपलाइन लागायनाय जागोन। बेनि अनगायैबो दैनि बाहायनायखौ नोजोर होनो आरो दैनि गाज्रि जानायखौ खम खालामनो थाखाय मोनसे मनिटरिं सिस्टेम फसंनाय जागोन। बे हाबाफारिनि गेजेरजों गुवाहाटीआव दै बानाखौ खमायनो थाखाय बारहुंखानि दै सामलायनायखौबो बांहोगोन। बे गोरोबथायाव बावैसो भारत सरकार आरो एसियान डेभेलपमेन्ट बेंकनि थान्दैफोरा सागान होदोंमोन। गाहाय थांखिया आसामाव नोगोरारि बिथायारि सानज'थाय आरो खुंथायखौ बांहोनाय। 8थि खौराङाव दङ जुबिन गार्गनि हांगारफोरखौ गुबुन गुबुन फसंथानफोरा बुथुमगोन। मैया सनापुरनि खामारकुसियाव जुबिन गार्गनि जोबथा बिदाय होनाय जायो। फारसेथिं महरगिरिनि हांगारखौ हादोरसा सोरखारा बुथुमबाय आरो जुबिन गार्गनि हांगारखौ नखरनो गथायना होबाय। बे बेलायाव सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगु बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों बुङो दि जुबिन गार्गनि हांगारखौ गुबुन गुबुन फसंथानफोरा गोसो जायोब्ला लांनो हागोन। पेगु बिथाङा बुङो दि जुबिन गार्गनि हांगारफोरखौ मोनसे अनलाइन पर्टेलनि गेजेरजों बुथुमनो हागोन। बे बेलायाव डक्टर रनज पेगुआ बुंदों, जोंनि अनजालु रोजाबगिरि जुबिन गार्गनि जोबथा बिदाय हाबाया मोजाङै जोबबाय। बे समावनो हांगारखौ नखरनो गथायना होनाय जाबाय। हांगारखौ बुथुमनानै आसाम सोरखारनि हारिमुवारि बिफाननो गथायना होनाय जाबाय। हारिमुवारि आयदा बिफाना बेखौ संरैखा खालामगोन आरो थाबैनो मोनसे गोरलै अनलाइन पर्टेल बेखेवनाय जागोन, जाहाथे आसामनि जायखिजाया आफादा बेखौ मोननो थाखाय आरज गाबनो हायो। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला नैथि जिरायग्रा थावनि लुफुंनो थाखाय हांगारखौ जरहाटआव दैथायहरनाय जागोन। 9थि खौराङाव दङ नर्थ इस्ट इन्डिया फेस्टिभेल सामलायगिरि श्यामकानु महन्तआ जुबिन गार्गनि थैनायनि दायाव हमजानायनि लामायाव दं। नर्थ इस्ट इन्डिया फेस्टिभेलनि गाहाय सामलायगिरि श्यामकानु महन्तआ सिंगापुरनिफ्राय फैफिनदों आरो खौरां मोननाय बायदिब्ला बिथांखौ हमनाय जानो हागौ। मुंदांखा महरगिरि जुबिन गार्गखौ फाहामथाय होनो थाखाय सिंगापुरसिम लांनाय महन्तआ रोजाबगिरिनि थैनायजों सोमोन्दो थानाय 60निबो बांसिन केसफोरजों मोगा-मोगि जागासिनो दं। बे अजदफोरखौ नायबिजिरनो थाखाय केस नम्बर 18/2025 मुंनि मोनसे गोदान केसखौ क्रिमिनेल इनभेस्टिगेशन डिपार्टमेन्ट (CID) नो गथायनाय जादों। हमजानायनि हुमखिखौ लानानै महन्तआ सिगांग्रो जामिननि थाखाय आरज गाबदों होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोनो दि महन्तआ हादोरसानि 3 मुंदांखा उखिलफोरजों सोमोन्दो लाखिदोंमोन आरो जामिननि आर'जलाइखौ दाखिल खालामनो थाखाय जायखिजाया नांगौ जानाय रांखौ होनो खोथा होदोंमोन। नाथाय खौरां मोननाय बादिब्ला साथामबो उखिलफोरा जुबिन गार्गनि थैनायखौ लानानै सुबुंफोरनि गोख्रों साननायखौ नोजोर होनानै बिथांनि खावलायनायखौ नेवसिगारदों होनना खौराङाव फोरमायनायखौ मिथिनो मोनबावनाय जादों। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।